UPPL नि CWC लिडारफोरजों सरकारि भालरनिफ्राय आं आरो आंनि एसिस्टेन्ट हिसाबै जोंनि गरेस्वरनि MCLA बिथां पबित्र बर' आरो जोंनि तामुलपुरनिनो सम्पाबति डेका MCLA बिथां आरो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि गासैबो CWC नि लिडारखौ लानानै थांनाय समाव जों रायजो राजाखौ जि रोखोमनि खोथा बुंलांदोंमोन जे फैगौ समाव जोङो मोनसे गोदान परिबेस जोङो बे हालामाव होगोन थ' गतिके बेखौ लानानै जों बेसेबां कनसियास आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव माने एसे गेप जाबाय नामा बेखौ जोङो गोदानै माने मन्थन मोनसे साग्लोबनायजों माने बुरखांफिननानै गोलावै रिभिउ जों दिनै रायलायदों आरोखि गासैबो जोंनि नैबे आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय एनिमेल हासबेन्डारि डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि मोनब्रै जिल्लायाव साब डिभिजनाव अमा हांसो दाउ राननायनि बोरमा राननायनि मोनसे प्रग्राम दङ बेखौहाय जों मैया मसलपुराव जागायजेनबाय बावैनो बे तामुलपुर साब डिभिजन अफिसावबो फैगोन आरो बाखि जेसेबां जोंहा भेटेनारिनि अफिस दं बेयावबो गासिबो मोनगोन रायजो राजाया जाहाथे बेजोंनो एसेबाबो न'खर फोसावनायाव जौगाथाय एसे सहाय होनो हायो बेनि थाखाय BTC सरकारा बेखौ गोदानै आसनिखौ लादों आरोखि